बरायफिनना थाबाय गासैखौबो नै दिनै आदैमोना न'आव गामियावनो आरोना मोदाय बानायग्रा फैदोंनो हायद्राबादनिफ्राय माबायाव बानायो नायनोसै डाइस दं आरोना डाइसजों हायाव मिलाय मिलाय ओरै नारख्रानानै मिलाय मिलाय बै बाल्थिं माबा बायनाय सायनाय जिखुनु जाया मोनसे थायो नालाय न'नि बा मोजाङानो जागाजों जाबाय दिहु थिहु थायो नालाय बेखौ हालाबायनानै बेफोराव अरजों गलायनानै ओमफ्राय बेखौ दि डाइस दं डाइसजों हायाव माबानानै बे डाइसखौ सोना होबाय ओमफ्राय अट'मेटिकलि सेम टु सेम मोदाय बादाय नुसिगोन ओमफ्राय कालार लागायसिगोन आरोना ओमफ्राय मानसिफोरा जादों हायद्राबादनिफ्राय फैदोंनो बिराद मोजां जाखायो आरो बानायनाया नोंथांमोना स्केप खालामालासिनो नायलांबाय थादो बिदिब्ला ना मा होनो लोगोफोर आं बानायसै माने नुफेराखै नालाय बे बानायफेरनाय एबारसो फार्स्ट टाइम बिराद मोजां नांदों आरोना नायनानै बिदिबा मा होनो लोगोफोर नायदो नायब्ला मिथिसिगोन एकबारे हाजोब्बाय माबाफोरखौ दै लोंनाय मा लोंनायफोरखौ माने बेखौ हायाब्ला जाया आरोना बेयो ओमफ्राय दा बै खासानि माबाफ्राबो बेखौ हाजायो आरोना बेलेग बेलेग आरोना बे त्रिशुलनि माबाफ्रा बेलेग जायो ओमफ्राय बे बेलेग जायो बिदि आरोखि ना कालार दै गाना बे भाई कालार होसिगोन आरोना बेयाव दा बानायनानै जाबाय कमप्लिटानो इखौ बानाय भद्रकालि सोर आखुरि जानो नागिरदों बानाय खिन्थु गोथैसालियाव थांनानैसो फुजिनांगोन हरनि 12टायाव बेबो 12टासो होद गिरु फारौ खिन्थु इखौ मेगनाव नायनो हानाय नङा गोसोम रं होनबा हागोन ना बादिब्ला हाया मेगनाव नायनो हाया बिखौसो बुंदों आं नोंखौ ओमफ्राय बे गोथैसालियाव थांनानै बै फुजिनो हागोन सोरबाखि हानाय नङा नोंना रासि पातला बेखौनो होनदां हमनानै गाद्दाव जानो बेयाव थांनानै गाद्दावसो जानो नङा फाग्ला जागोन बेखायनोथ' बे जाबाय नै खोजोबायसो माथोलाय अरे साइजफोरखौ दोनबायब्रा मार्केटखौ बानायसिगोन इखौ बानायबावगोन आरोना अट'मेटिकखा मा मोदाय बानायनो बेयाव दायसा दंखाजोबो आरोना बासि होनो हागोन सेम टु सेम दा बानायखांबाय थांसिगोन आरोना बिसोरो सोजोबबाय बुस्थुफोरखौबो डिसक्रिपसन लिंकआव होनानै दोननाय दं नाम्बारा डिसक्रिपसन बक्सआव थांदो नायदो फन खालामदो सोंहरदो बेसेबां प्राइस ना मा होनो आंबो बारा सोंलाबायाखिसै मा सिस्टेम आं बारा सोङासै आरोना जायखिजाया सोंहरलायदो नाम्बार दङ ओमफ्राय जोंनि बे लखिफोराव थाफैयो नामाथाय दा लखिफोराव दंसै आरोना मानसिफ्रा
बे खयदिनावनो फन हरब्ला मोनगोन आरोना भिडिअ जाय जाय नुग्रोदों आरो भिडिअखौ जुदि गोबाव जाबायब्लाथ' बे हायद्राबादाव थायोब्लाथ' बबाव मोनबावनो ना बिदिसै आरोना थेवब्लाबो अब्लाबो कन्टेक्ट खालामनाय मोनगोन खोमा बिराद मोजां जाखायो आरो सोरना सोरना मन्दिर दं माने मन्दिराव लाखिनो थाखाय खम समावनो जागोन आरोना बिदिनो 500नि खोथा होनदों खिन्थु आंबो बारा फिक्स मिथिया आरोना 500खौनो होनदों मोनसेयाव बिराद बरियाखा आरोना बा सना बाराय नुखायो जों थाबलायनाय माने सनानि मुरथि जेरखम एरखम नुयो आरोना डिसक्रिपसन लिंकआव नाम्बार होनानै दोननाय दं नाम्बारखौ माने कन्टेक्ट खालामदो सोंहरदो आरोना लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय